क्या मारिबी क्या मारिबी दिसुन मारिबी मारबी ना क्या मारिबी दिसुन एनका बाइक रुखी एनका क्या करबा लागे মই तो आराम से आছি ना মই रिलैक्स ही करছি মই रिलैक्स करছি ये मेरे साथ आज हो रहा है, काल को आपकी बेटी या आपके साथ भी हो सकता है। बिना वजह कुछ दरिंदे के लोग मुझे रास्ते में रुकते हैं एंड मुझे मारते हैं एंड बेइज्जत करते हैं कि लोगों के सामने। एंड हाँ, मैं उनके खिलाफ कंप्लेन किया है भगरत्तापुर काहिलीपारा पुलिस स्टेशन में, तो वहाँ से कोई अभी तक रिस्पॉन्स नहीं है। आई होप कि असम पुलिस बहुत जल्द से जल्द उन दरिंदों के खिलाफ कार्रवाई करेंगे। উচ্ছেদ বিতিচিত নহয়, বিতিচিত উচ্ছেদ নহয়, বিতিচিত কিহৰ উচ্ছেদ নহয় বিতিচিত নটিচ সাফ কৰাৰ কাৰণেতো আমি শুনিছো মানুহবিলাক কমপ্লেইন দিছে, নটিচ সাফ কৰিছে, সেইটো হৈ আছে। সেইকাৰণে মানুহবিলাক মোক সুধিছে যে এইটো কি হ'ব। সেইকাৰণে মই কৈছো এই বিষয়টো লৈ চিএম ছাৰৰ লগত মই আলোচনা কৰিম বাছ। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारौखि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो दिनैनि समावहाय माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैनाय जादों। स' रायजोफोर, जोङो जेब्लायबो बे बिपिएफनि सीएमखौनो सावरायनांगौ जानानै फैयो। दिनै जों गिबिसिन थारावहाय भिडिअखौहाय नैबे इउपिपिएलनि सीएमनि भिडिअखौ जोङो खोनासंग्रोगोन। नैथियावहाय बिपिएफनि सीएमनि भिडिअखौ जोङो खोनासंगोन। थामथियावहाय दावराव देख्रेब आयगनि बाथ्रा जोङो सावरायलायगोन रायजोफोर। लोगोसे जोंनि बर'नि इउटुबार्स बि बयस बिथाङा मा खालामजादों बिनि सायावबो जोङो ससे सावरायलायगोन। बे समाव खोनासं इउपिपिएलनि सीएमआ मा बुंदों। কোকৰাঝাৰ কাণ্ড হৈছে, আপোনালোকেও জানে ঘটনাটো কি হৈছে আৰু বড়োলেণ্ডত কেতিয়া কেতিয়া কি হৈছে কি হোৱা নাই। আজিৰ পৰা আগত 2008ত কি হৈছিলে, 2012ত কি হৈছিল, 2014ত কি হৈছিল, 96ত কি, 99ত কি, চব কথা আপোনালোকেও জানে। চ' তাত আজি ল' এণ্ড অৰ্ডাৰটো কয় যে আমাৰ হাতত নাই। ল' এণ্ড অৰ্ডাৰটো পুলিচেহে হাতত ৰাখে, পুলিচে নিয়ন্ত্ৰণ কৰে ল' এণ্ড অৰ্ডাৰটো। ইয়াত সামৰিক বাহিনীয়ে ল' এণ্ড অৰ্ডাৰটো চায়, ৰাজনৈতিক নেতাসকলে নিৰ্দেশে দিয়ে। ৰাজনৈতিক নেতাসকলৰ দায়িত্ব হ'ল নিৰ্দেশ দিয়া। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াইতো লাঠি লৈ পেলাই AK-47 লৈ পেলাই শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ নাযায়, তেখেতে পলিচিৰ কাম কৰে। এতিয়া ইয়াত ময়ো 5 বছৰ দায়িত্বত আছিলোঁ, মইতো লাঠি লৈ পেলাই যোৱা নাই। ক'ৰবাত কাজিয়া কৰিলে যে বন্ধ কৰ কিবা কৰ বুলি কেনে কাকবা এৰেষ্ট কৰিব লাগে, উঠাব লাগে, এইটো পুলিচে কৰিব। কিন্তু ল' এণ্ড অৰ্ডাৰটো নিয়ন্ত্ৰণ কৰাৰ কাৰণে বা পৰিৱেশটো ঠিক কৰি ৰখাৰ কাৰণে এটা এজেণ্ডা থাকিব লাগিব। এই এজেণ্ডাটো আপুনি তৈয়াৰ কৰিব লাগিব। আপুনি আজি দায়িত্বত আছে, আপোনাৰ দায়িত্ব এইটো। আপুনি জাতি জনগোষ্ঠীৰ মাজৰ সমন্বয় ৰখা, শান্তি ৰখা, ল' এণ্ড অৰ্ডাৰটো ঠিক কৰি ৰখা, সেইটো আপোনাৰ দায়িত্ব। আজি মই ইয়াত দায়িত্বত নাই, কিন্তু যিটো ঘটনা হৈছে এইটো শান্তি কৰিবলৈ আমিও কাম কৰি আছোঁ। আমিও পুলিচ প্ৰশাসনৰ লগত কথা পাতিছোঁ, আমিও মানে যি প্ৰশাসনিক বিষয়াৰ লগত কথা পাতিছোঁ, ৰাজনৈতিক মহলত বিভিন্ন লেভেলৰ নেতৃত্বৰ লগত কথা পাতিছোঁ, যাতে শান্তিটো প্ৰতিষ্ঠা কৰিব পৰা যায়। আৰু আমি ধন্যবাদ দিব লাগিব কম সময়ৰ ভিতৰতে যে এই ঘটনাটো ভগৱানৰ এটা ভাল এটা দৃষ্টি যে ইয়াতো বহুত ডাঙৰ নহ'ল, যে একদিনতে যে নিয়ন্ত্ৰণ হ'ল, এইটো বহুত ডাঙৰ কথা আমাৰ কাৰণে। কাৰণ এনেকুৱা ঘটনা হ'লে আমাৰ আগৰ ছবিবিলাক আমাৰ চকুত ভাহি আহে। আৰু এনেকুৱা এতিয়া আপুনি দেখিয়ে পাইছে, শীত ঠাণ্ডাৰ বতৰত কেঁচুৱা মানে ৰিলিফ কেম্পত থাকিব লগা হোৱাটো এইটো সহজ কথা নহয়। এইটো আন্তৰিকতাৰে ল'ব লাগিব, চিৰিয়াছলি ল'ব লাগিব। অধিকাৰণে মই কৈছোঁ। আৰু সিদিনা মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া বাহিৰত থাকি হ'লেও তেখেতে ৱৰ্ল্ড ইকনমিক ফৰামৰ মিটিঙত গৈছিলে, তথাপিতো মিনিট টু মিনিট তেখেতে কথা পাতি আছে প্ৰশাসনৰ লগত, মই জানো। আৰু এইবিলাক মানে দায়িত্বটোৱে হ'ল আমাৰ ৰাজনীতিক নেতাসকলৰ দায়িত্ব। আৰু সিটোকে যদি কোনোবা বেলেগ এজনে কয় মোৰ তাত ল' এণ্ড অৰ্ডাৰ নাই, তৃতীয় পক্ষ চতুৰ্থ পক্ষ বিচাৰি থাকোঁতে গোটেই শেষ হৈ যাব। পক্ষ বিচাৰিব নালাগে, নিজৰ কি দায়িত্ব সেইটো পালন কৰক। ओरैबायदि लासिं सिं दानि सरकार सोलिबाय थानाय बिपिएफ पार्टी थांनाय 2020 मायथाइनि सिगाङावहाय जेरैबायदि सिचुएशना जादोंमोन बेबायदि सिचुएशना दासिम सोलिगासिनो दङ। नंगौना नङा? बहाथो गोजोनालाय? बिपिएफ पार्टीनि गोजोननि सरकारा बहा रायजोफोर बहाथो गोजोन? सावगारिखौ नुदों दा नोंथांमोना? बे सावगारिखौ नुदों दा? बहाथो गोजोनालाय? दिनै पावार गैया होननानै बुंना लानो लाजिनांगौ बिपिएफनि सीएमआ, मिथिबाय दा?
सरकारखौ सालायनो रोङाब्ला सालायनोबो नाङा रिजाइन होना हो सोरबा सासेया सालायगोन नंगौना नङा ल एन्ड अर्डारनि बाथ्रा बुंदों ल एन्ड अर्डार आंनाव गैया होननानै बुंदों नोङो जुदि खामानिखौनो मावनो रोङाब्ला माब्रै ल एन्ड अर्डार थानांगौ नोंनावलाय नंगौना नङा रायजोफोर रायजोखौनो बेंनो रोङाखै बिपिएफनि सिएमआ बेनिखायसोना दावराव दावसिया सोमजिदों गासैबो मावनांगौ दायथ'आ सिएमनि आखायाव रायजोफोर दिनै सिएमनि आखायाव दायथ' होसेयावबो जुदि बियो खामानिखौनो मावनो रोङाखैब्ला अब्ला मानो दावराव दावसि जाया जाखागोन दावराव दावसिया जाखागोन रायजो राजा नोंथांमोन दिनै इउपिपिएलनि सिएमआ मा बुंखो जेब्लानाखि बिपिएफनि सरकारा बै समाव दंमोन बे समावबो दावरावआ बे जाबाय थाखादोंमोन मानोना बियो रायजोखौ बेंनो रोङा रायजो राजाफोरखौहाय बियो फोसाबनो रोङा लोंनाय जानायनि आड्डायावब्ला नाम्बार 1 बिपिएफनि सरकारा आरो बिपिएफखौ सापर्ट खालामग्राफ्राबो लोंनाय जानाय जाग्लुंनायखौ मोनब्लाल' बिसोरो गोजोनो बेनिखायनो बर' रायजो राजानि गेजेरावहाय दिनै बिपिएफआ आरोबाव सिटआवहाय जिरायनो खाबु मोनदों नङाब्लाथ' मोननाय नङामोन ना मा बुङो रायजोफोर आरो एक नाम्बार गोरोन्थिया जाहैबाय एसटि ना रायजो राजा नोंथांमोन बे समाव जों सावरायगोन रायजोफोर बिपिएफनि सिएमनि सायावनो जों सावरायगासिनो दङ बिनि सायावनो जोङो सावरायबावगोन जेरावहाय बर'नि इलिगेलि हाबसननानै थानाय नोंथांमोना सिगांनिफ्रायनो खोनाबोबाय थादों दावराव देख्रेब आयंमोनाबो बै समनिफ्रायनो बे मानसिफोरखौ एरख'नायनि खोथा बुंबोबाय थादों नाथाय दिनैनि समावहाय बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारिया इभिक्सन खालामा होननानै बुंदों मानो इभिक्सन खालामा अर्डार फैबाय आरो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि बर'फोरखौहाय रैखा खालामनो थाखाय इभिक्सन खालामनायनि खाबुखौ होदों नाथाय बे खामानिखौ दिनै हाग्रामा महिलारि बायदि सासे सरकारा मावनानै लानो गोसो गैया मानो गोसो गैया भट बेंकनि थाखाय नंगौना नङा रायजोफोर बिसोरबायदि मानसिखौ जोङो लिडार फसंबाय थायोब्ला बर' हारिया सानफा साफा गोमालांबाय थागोन मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना जे सावथालफोरखौहाय आदिबासि होनोना बेयो गोरोन्थि सावथालफ्रा जोंनि आसामाव आदिबासि नङा बिसोरो छत्तीसगढ़ उड़िसा झारखंड इउपि बायदियावसो बिसोरो आदिबासि बेंगल बायदियावसो मिथिबाय दा जोंनि आसामाव सावथालफ्रा जिबनावबो आदिबासि नङा आदिबासिनि मिनिङा माथो जाय मानसिया थागिबि गिबिसिन बेयावनो जोनोम मोननाय बेयावनो थाजेननाय बेखौसो आदिबासि बुङो इंलिसावहाय हा नोंथांमोना नाय आदिबासिखौ माखौ बाहायदों थागिबिफोरखौसो आदिबासि बुङो जोंसो आदिबासि आसामावहाय मिथिबाय ना जोंसो आसामावहाय नागायाबो आदिबासि मिज'आबो आदिबासि मणिपुराबो आदिबासि जानानै दङ आरो ओरै जोङो मेघालयाबो आदिबासि खासिफ्रा मिसिंफ्रा आदिबासि होनला कार्बिफ्रा आदिबासि राभाफ्रा आदिबासि बेफोरबायदि जोङो मिथिजोबगौ बयबो ना अब्ला रायजोफोर बे सावथालफ्रा माब्रै आसामाव आदिबासि जाखो बिसोरो सावथाल आरो मोनसेया जाहैबाय बागानिया बे बागानियाफोरखौ लानानैनो बिसोरो आदिबासि होननानै बुंनो नागिरो मिथिबाय दा ओमफ्राय जोंनि बर'फ्राबो ससियेल मिडियायावहाय बिसोरखौ आदिबासि बुंनानैहाय नाम लायो ओमफ्राय बर'नि दैदेनगिरिफ्राबो आदिबासि बुंनानैहाय नाम लायो बेयावनो बिसोरो खर' देरदों नाथाय मेन आदिबासियासो जों बर' जाथिया मेन आदिबासि आसामनि गिबिसिन थागिबि आदिबासिया बर' अब्ला जोङो बिसोरखौसो खर' फेदेरदों नंगौना नङा बेनिखायनो नोंथांमोना साननै हयै बाथ्रा बुं बिसोरखौ आदिबासि माब्लाबाबो दा बिसोरो 6 जनगोष्ठीसो मिथिबाय दा 6 जनगोष्ठीनि गेजेरावहाय 4 जनगोष्ठी होननानै जोङो मिथिनो मोनदों बिसोरो बे समाव रायजोफोर आं सावरायगोन दावराव देख्रेब आयं नोंथाङा हाग्रामा महिलारिनाव कुइसन खालाम
नोंसोरो ट्राइबेल सुरक्षा मन्चनि आफादगिरि मावथिफोर नोंथांमोना इउपिपिएल सरकार थानाय समावहाय गोबांथार नोंथांमोना जेंना सोमजिहोनो गोरोंमोन नाथाय दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारिया जे अर्डार फैखानायखौहाय हा एभिक्सन खालामा होननानै बुंदों बेनि सायावहाय दावराव देख्रेब आयं नोंथाङा कुइसन खालाम नोंसोरबादि बोराइसा बुरैसा बैसो जाखानाय मानसिफ्रानो जुदि बर' रायजो राजाफोरखौ अलखदाव खोख्लैनो नागिरोब्ला अब्ला बेनिफ्राय देरसिन गोरोन्थि बर'नि थाखाय मा दङ हा दावराव देख्रेब आयं नोंनाव कुइसन खालामो आङो मिथिबाय दा नोङो बेसेबांबा गोरों आरो बेसेबांबा बैसोआवबो देरसिन जेराव आफानि देरसिननि बैसो दा नोंसोर बायदिया मोनथिखा बुजिखा मानो दिनैनि समावहाय इउपिपिएल खौ दाय सारायनो नागिरदों नोंथाङा बुंदों हाग्रामा महिलारिखौहाय सरकार सालायनो माब्लाबाबो गोजोन सुबिदा होआ होननानै बुंदों सोरखौ बखिनो नागिरदों नोंलाय सोरखौ थांखिनो नागिरदों हा हाग्रामा महिलारिया सरकार दानायनि सिगां गोरोन्थि मावखादों नों बेखौ मिथिया खोमा हा इलेक्शन मेनिफेस्ट'आव मा लिरनाय दङ फरायफिननानै नाय दिनै नोंखौ बुङो आङो ट्राइबेल सुरक्षा मन्चनि नोंथांमोनखौ बुङो जाय हाखौ नोंसोरो एभिक्सन खालामनो थोनबोबाय थादोंमोन जुजिबोबाय थादोंमोन दिनै बे हानि एभिक्सन खालामनायनि अर्डारा फैबाय होननानै जोङो मिथिदों अब्ला दिनै हाग्रामा महिलारिया बिटिसि आव एभिक्सन जाया होननानै बुंगासिनो दङ बिनि बेलायाव मा बुंगोन रायजो राजा नोंथांमोन रायजोआनो ज' जानानै एभिक्सन खालाम आरो जुदि मानियाब्ला हाग्रामा महिलारिखौनो एभिक्सन खालाम आंथ' बिदिसो सानदों रायजोफोर बेबायदि लिडारा बर'नि गेजेरावहाय थाबाय थायोब्ला बर'आ धंस जाजोबगोन सानफा साफाबो गोमालांगोन मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन बेखायनो आं सिदा बुङो रायजो राजाफ्रा ज' जा नोंथांमोनानो एभिक्सन खालामनांगौला जोबनायाव रायजोफोर बि भइसखौहाय गुवाहाटीयावहाय सिनेमा नायनो थांनायावहाय लामायाव लाखिनानैहाय बुदला बुदलि खालामदों होननानै जोङो खोनानो मोनदों जों बर' हारिया जेरावबो खुला थाबायनानैहाय थांलाय फैलाय खालामनो हाला नामा मानो रायजोफोर गावनि जायगायावनो जों थांलाय फैलायबो खालामलायनो हाला नामा मा जाखो बर' रायजो राजा नोंथांमोन बर' हारिया बिपिएफनि सरकारावहाय मानो बेबायदि जाखो बहा सान्थियालाय गावनि जायगायावनो थांलाय फैलाय खालामनो हाया हरनि समावनो थाबायलायनो हाया माबायदि सरकार जाखो जोंनि बर'नि गेजेराव हा बेखौनो बुंब्ला लाजियो बिपिएफनि आइटिसिएल बिपिएफ सापर्टार्सफ्रा दिनै आंथ' सिदा बुंखायो एभिक्सनखौ रायजो राजाफ्रा ओंखारनानैब्लाबो खालामनांगोन ओरैबायदि सुबिदा होदों आसाम सरकारा बर' रायजो राजाफोरखौहाय गुबुन हारिनिफ्राय रैखा खालामनानै लानो थाखाय दा बेखौ मावाब्ला बर' हारिनि थाखाय ओरैबायदि दुखुनांथाव आरो ओरैबायदि जेंनाया सोमजिगोन बेखौ उनावसो नुगोन नोंथांमोना अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि